लुगैबाय दं होन नोङो हिनजाव गोदाय लुगैबाय दं होन मालायनि ना गुरनायखौ नोङो बुंफ्लाना होननाङा खोलिजुगसो इयो खोलिजुग नोङो हिनजाव गोदाय लानो हायोबा हौवा गोदान लानो हायो मा सानदों नोंलाय आंनि जिगा माबा मोनसे जाबा नुथिखाबाय बारि बारि इदि जाबाय थाया नोंबो लाना फैखागोन जाय जाय सापर्ट दं कमेन्ट खालाम हिनजाव गोदाय लाबोनायाव नों गन्थं नाफेन होननानै बासिनानै मानो गोसोदो आरो गन्थं नाफेनखौनो मानो गोसोदो नों आंनि आखलखौ नुनासो गोसोदोमोन नै जागि नुबाय नै लोगोफोर नै थरायनानै ना गुरनो थांखुमायानो दे नायबाय थानाय र' बाहाय मान बायदि मानसि मान बायदि मानसि इनो नै दिनै बायखोबा खाथारबायदो र' मान बायदि मानसि मान बायदि मानसि नायखुमालाय दे ओइ मा जेखाय नोंखो बिराद माबा खालामबाय दं ना नोङो मा गन लानो जल्दि ओरैबाय फुखाबाय नामा नै बिहरनाय दोनथाय हैनो हागोन नोंखौ सोर सिरि सिरि खारखुमा लांनो होदो बिहरदोबा बिहरदोबा नों मानो खारखुमा लांदो मानोथो सिरि सिरि थांदोखै नोंखौलाय बेथो बुनो ना मिनिनोलै हो होना फैनोसो नागिरदों आङो इ मस्थ' सान्दुं गोसायाव नुबायना थुनांगोन नै मानो खारखुमा लांदोंमोन ओमफ्राय नों मानो सिरि सिरि आं खोथायाखै मानो नोङो मानोथो दिंख्लाबलायना थाबायनाय मानोथो दिंख्लाबलायना थाबायनाय कन्ट्रल थुनांगोन जानो नाया इमान गिदिर जादों इना खामानि मोनाखै जिया संबाय ओंखामा संफैबाय ओंखाम संबाय खाद गोलोमनानै मानसिया मा जादों नै नुवाखै गोलोमना मानसिया मा जादों ओमफ्राय नोंहा ना गुरनायनि दावराव ओंखामा गुरना दा ना थैनाय मोनजायाखै जाया दे थां नानि माबाखौ थैबाय थानानै ना गुरनायनि बाहाना खालामबाय थागोन नोंनि इमान बायदि मानसि थांबालाय मा जायो थांगारगारगोन बे जखरा देनांगोन नै मिनिनो माबाबाय थाना आंखौसो होदो जोबावलायदोलै आंखौसो होदो इ बुस्थुखौ आं गारनांगोन ना नों दोनैगोन आं गारनांगोन ना नों दोनैगोन इखिसो दोनै दाखालि नोंनियाव गारनानै इयाव सेरजों जाखादों मालाबा गुरनांगौ इयाव दोनै साहायाव मोजाङै नांगौबा जुदि साहायाव मोजाङै दोनै नाङाबा आरो आं नाखायाव गारना हो फुनांगोन नै गोरनाखै नै खोनासंनो गोसो गैथ्रा आं खोनासंनो गोसो गैथ्रा आङो थां दोनै जल्दि माबार दोननो नांबाय दं होना नै थुख्लागोन होननानै मोखां खावसे बिखुं गैजाबा बादामालि खालामनोसै गम मोनाखै थांबा मा जायो दे मोजां होनदो मोजाङै दोनै नङाबा दिगदार दं इमान सान्दुङाव बानाय लोगोफोर सिरि खारखुमा लांनो नागिरलायो ओइ होखागोन नै दाउ फैनायखागोन होनदों नै रेडिखा नै दाउ फैनायखागोन नों खिलायनाय मोनबाय थाना नोङो आं गोलोमजोब्बायलाय खिलायनाय मोनबाय थाना होनखादो होखागोन आं दाउखौ फैनायखागोन गोरनायाव नांगोन आखाइ दोननांगोन आं मिथिया आंखौ मिनिनोबाय थाना नोङो होखागोन नै एख' जाया नोंनि नानि माबाखौ लुबखोन्थेबाय थानानै आंनो माबानो नाङा नोङो मोजां होनदों मोजाङै माबा सान्दुं गुसायाव थिखिनायाव दे
खारनाय होथारलां इनो दा मा नांजादों जल्दि आया आया इले no ngesede iya kuling susuri ko deh karena nalak nih karena nggak pasti kang masa muntar lah mana malu putar nih balik masih bahasa ini nggak kenapa no kebenaran kan tak sih kamu nyam sih ang jika mamam siapa nih coba bari siapa ya siapa ya manusia sana kira menakai jibunara ya musuh bigur ya kan dia nungko 올드는 오븐 안 타보네 아주 그래 집에 내 산도 시장 그걸 무슨 배 마송 그 맘마 그래? 응 그래야? 어? bai 망 그래? 그게 그게야? 마드 송그 마드 다슨 감 헤이 아솔 오케이 배니 레마 망 감이 오들래? 어? 마이브라 마이어? 마이브라 닝감 마이브라 닝감? wah, berasa apa satu cumba? Gila, lagu berdini korong babu kelana ke? Besra, nagur nantang mengenai ketau sang naden dengan lain-lain. Oh, berarti siapa tahu kamu kersong tahu misal nugen, nam guru nantang tahu berjana. Itu besar ini mana? Nama anda lagu ber? bangsin korong monde. Maya? Malah dorsakin share, kita terjadi malah. nih saking cer nih saking nah saking enggak hah saya người với vị wah kurang lu berlantis tak ada nggak dari sulai dan bazar tang baik bapre serba kacau orlo kan orang bedin kayak kan lu kayak Udah bunda, udah kamu lanjut, mawar. Nih lagi pikas bah, boleh azab hidup ini arsing nih, labdani, matu borak, ang lama itu mulai itu sih. Ya sih jangan kena macam. Kau dah. Ye, puan, pendi mai berani zeng labdani ata, betul lainnya, nagaran lainnya, mau patan lainnya. 다시 시작하는데 나구르 당과 누구는 레비를 레트런 보고 좀 헤이 살아 나구르 나 클마 타마르 베타 그러다 더 베틀리 요 와자 좀 알로 그렇게 라 leg versa 그러냐 뭐 고자 그냥 leg 고자도 또 고자도 고살래 나 브랜 마베야 비라 고자데 네 오늘 뭐도 그걸 나잖아네 언제 자나 Hey, dulu gitu ya. Sini bareng pun ya? Mau menjana? Ikut di sana? Masa nama sini? Malas kan ya? Geliau. Yoi. Wah. Nah, kosan mah dulu gue tahu mah dulu nih. Mabur song nih? 아니 지금 나는 데는. 네. 네. 송그레 신이 지야 돼. 예. 와, 근타네 그러 뭐 스타일링 다 송그르와. 뉴스 따라가는. 아 무슨 다르고 그러는 거지. 말에 가면 나시면 알아는 왜. 야. 알아 한 보드. 문자가 근데 para Ibu berpadi hen baca pada kentu ang munci batraku solang dong oleh.
नों जुदि ना गुरनो थांबाय थायोबाथाय दिनै होनथारनोसै आं नोंनो हिनजावखौ दा लाबोखागोन आं औ नों जुदि ना गुरनो थांबाय थाबाथाय खारलांखायो ना मा लोगोफोर लाना फैखागोन जाय जाय सापर्ट दं कमेन्ट खालाम हिनजावखौ दै लाबोनायाव थरायनायाव जुदि ना गुरनो थांबाय थानायाव हिनजावखौ दै लाबोबाथाय जाय जाय सापर्ट दङ हिनजाव गदाय लाबोसुं लाबो नायनि आंबो अबेनि हिनजाव गदाय लाबो सिं सिं दं गुमायो खोमा बोरैबा फाखाफोरानो माबा मोनसे होनबानो हिनजाव गदाय है लाजिनोबो रोङा खोमा होमबा नों मानो ना गुरनो थांबाय दं ना गुरनो मोना नामा मानो थांबाय थानांगौ नों थांनो हायाखै आङो ना गुरबा मा जायोलै मा जायो इखौ बुंसुं मा जायो बै हिनजावा गोसोम जाबानो नोङो हिनजाव गदाय लाबोना गोनां बाथ्रा नामा सोजाय दा आं हिनजाव गदाय लाबोबाथाय नों इमान स्टाइल ना नों इमान स्टाइल नोंखौनो बुंसुं आं हिनजाव गदाय लाबोबाथाय नोंथ' ना गुरनो थांखाबाय हिनजाव गदाय मालाय हिसाब होदो नामा हिसाब होनाय बाथ्रा ना लोगोफोर कारेक्ट दिनै इन्टारभिउ बेलावनो होनदो दे लुगैबाय दं होन नोङो हिनजाव गदाय लुगैबाय दं होन मालायनि ना गुरनायखौ नोङो बुंफ्लाना होननाङा लाजि गैयि नोंलायसो होनखायो सं साख्रि मोनबाथाय हिनजाव गदाय लागोन होननानैलाय खानो नों साख्रिखौनो मोनखायाखै नों बायदिया हिनजाव गदाय लाग्रानो लाबोलै आंबो नायनि दाखालि एग्जाम होनै थार्ड एग्जाम होनायाव मोनबाय थाखानो लाबोखागोन फिसिनो हागोन नोंलाय आंखौनो फिसिनो हायिनि खिया मासां जाबाय नों हानाय हायिया लाबखांनायनि उनाव आं मिथियो आरो जानाय दर' खालामबाथाय से जाबाय दा नोंनो जा जानाय लोंनायाव बिदि हिनजाव गदाय माबा गदाय बाथ्रा गैयि रखम बेफोरबायदि होनथारना हादो आंखौ खें मोनखाङो आंहा मा नोंखौ मोननो थाखाय आङो मा गाबदो नामा आं हौवायानो गैला हौवायानो थैबाय नामा आंना खोलिजुगसो इयो खोलिजुग नोंनो हिनजाव गदाय लानो हायोबा आंबो हौवा गोदान लानो हायो मा सानदों नोंलाय उल्टा है नोङो जेसेखिनि स्टाइलनिफ्राय आं बांसिन स्टाइल मिथिबाय देखायासै आंनो मानो देखायनो महरा सोरनाव गैया सबनावबो दं महरा मिथिबाय मेगन देस्रां खानाय रुमबां बिदिबाल' महर मोजां जाया गियानजोंसो महरा मोजां जानांगौ नों आंखौ गन्थं नाफेन होननानै बासिनानैनो मानो गोसोथोदो आंखौ गन्थं नाफेनखौनो मानो गोसोथोदो नों आंनि आखलखौ नुनासो गोसोथोदोमोन नै जागि नों आंखौ थास' खानायखौ नुनानैनो गोसोथोदो सं गलतिसे मिस्टेक एक्सिडेन्ट गलतिसे दा मानो इखौ नों बाजादो थास' खानाय माबा खानाय ना गुरनो थांनायखौ नों मानो बाजादो मानो बाजादो जाबाय लोगोफोरा गनला बारा जाबाय सिचुएसन लानोबा लानो बुंब्रा दानो दाइभर्स होगोन माथो दाइभर्स मानो होदो नोंबा फाथैलाय बिसिनायखौ होनो कदाव साइन होलायनानै हौवा हिनजाव गावस्रालायनायखौ दाइभर्स होनो मूर्ख नामा आज के बाद मछली पकड़ना जाना बंद फैबाय थागोन अमा बेदरा फैबाय थागोन दिनैल'सो नोङो मैया हाजिरा मावनो थांनायखाय अमा बेदरा फैबाय नावमेन 500 थाखा मोननायानो सिर' जिबन नोङो संसारखौ जानो हागोन मालाबा गैयाबाथ' आं ना गुरनो थांखानांगोन आरोना मालाबाथ' थांखानांगोन आरोना मा दं मा गैया आंसो मिथिगौ नों मिथिगौ दिनैल'सो नोङो ना गुरनायखौ लायना फैबाय लाजिदो बुंनायखाय लाजिदो रागा फोजोंना दै जोंखाङो हिनजावखौलाय लाबो रायलायग्रा जानोसैसो आंबो गोदोनिफोरदो नोंनिफ्राय एडभान्स सांग्रोगोनसो आङो आरो मोनसे माल माथा गालाङा फ्रिज मायो शकेस सफा डाइनिं टेबुल लांजोबगोन आं मिथिबाय मोनसे दोना आरो नोंनि राजकुमार बिसिनायाव उन्दुनो मोनगोन नै मोनगोन आजादि राजा बायदि जनानै जाबाय दं जोंनियावलाय खैनोबा दंला
जायासै बुंबावगोन ना नोङो जायासै नोङो इखौ बुं नोङो बुंबावगोन नामा बाथ्राखौ दे बुंला दे जाबाय दे बन्द खालामदो कामेरा केमेरा नाङा नोंखौ भिडिअखौ इउटुबाव होनानैसो गारगोन लाजि गैयि